तामुलपुर हाग्रा बिफाननि गोख्रों नाजानायाव दिनै आयेन बेरेखायै दंफां हाग्रा मिल बोखांदों। तामुलपुर हाग्रा बिफाननि बेन्दोंआव थानाय गरेसरनि हारि जरायाव दिनै आयेन बेरेखायै दंफां हाग्रा मिलखौ बोखांनो हादों। मख'नो गोनांदि तामुलपुर हाग्रा बिफाननि रेन्जार बाबुल ब्रह्म बिथाङा फोरमायनाय बादिब्ला थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो आयेन बेरेखायै दंफां हाग्रा मिलखौ बोखांनो थाखाय गोख्रों सिग्रोमगासिनो दङमोन, नाथाय गासैबो मिलफोरखौ बन्द' खालामनानै दोनदोंमोन होननानै फोरमायदों। बेनि अनगायैबो रेन्जार बाबुल बिथाङा फोरमायबावदों दि दंफां हाग्रा मिलखौ आयेन बायदियै हाग्रा बिफाननिफ्राय गनायथि लानानै दंफां हाग्रा मिलखौ गायसननांगौ होननानै फोरमायदों। बेजों लोगोसेनो दंफां हाग्रा मिलनि जायखिजाया आगजुखौ हाथाय बाजारफोराव फाननायखौ बन्द' खालामोब्ला आयेन बेरेखायै दंफां हाग्रा मिल फसंथानाबो खमायगोन होननानै रेन्जार बिथाङा फोरमायदों। दिनैनि बे आयेन बेरेखायै दंफां हाग्रा मिल बोखांनायाव तामुलपुर रेन्जनि रेन्जार बाबुल ब्रह्मजों लोगोसेनो नावकाटा हाग्रा मावख'नि मावफारि आरो गान्धीबारि हाग्रा बिफाननि मावफारिया बिथांमोननि गोख्रों नाजानायाव जानानै थाङो। टार्गेटआ आगोलनिफ्रायनो दंखायोमोन। साननै सानथाम आगोल जों थांदोंमोन बे एरियायाव एसे रेड मारिनो, होमबा सब माने बुस्थुफोरखौ बोखांनानै दोनजोबदोंमोन बिसोरो। बे समावनो बिसोरखौ फोरमायना फैदोंमोन जोङो जे डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे गाइडलाइन दङ, नोंथांमोना जुदि खामानि मावोबा डिपार्टमेन्टनि थ्रुयै माव, लाइसेन्सनि लानाय उनाव बेफोर खामानिखौ माव। बिसोरो जेबो हेरियाखै। ओमफ्राय दिनै सानजौफुआव जों खोनानो मोनबाय दे गोदानै माने आरोबाव गंसे इयाव बहायफिनदों। बेखौ खोनानाय लोगो लोगो जोङो जोंनि स्टाफखौ बुथुमनानै थांबाय हारिजरा गामियाव। बे गामियाव थांनानै नुहैबाय जोङो जे बुस्थुखौ दं फिटिं खालाममारदों बियो। खिन्थु जों थांनाय लोगो लोगो बिसोर खारदों, मालिकफोरा खारनायाव जोङो बुस्थुखौ बोखांना लाबाय। बे बेन्स' मिल होनो बेखौ। एसे बेन्स' मिलनि गेजेरावबो साइजआव एसे गेदेर बियो, 30 इन्सिनि जागोन बे बुस्थुआ। जिखि जाया जों बेखौ बोखांना लाबाय, डिपार्टमेन्टआव सिज खालामबाय। दा सिज खालामनानै दा अफिसाव लांबाय बुस्थुखौ। आरोबाव बेसेबांसोनि जितु बोखांनाय दंफाङा एक्सुवेलि बारा बोखां जायाखै। दंफाङा गामिनि दंफां बांसिन दं इयाव। गामिनि आम जाम कथालिफोरथ' एरि जायो, माने पारमिसन थाखायो। गामारि ओमफ्राय सेगुन एसे दंमोन, बेखौ जों बोखांना लाबोबाय। ओमफ्राय मिलखौ कमप्लिटलि बोखांना लाबोबाय। बेसेबांसो रोजानि बोखांनाय जादों? बेखौ दा एसेसमेन्ट खालामनाया भुल जागोन। जों दाबो बुस्थुखौ मेजारमेन्ट खालामथ'वाखै, बेनि उनावसो बुंनो हागोन। जिहेतु गरेसर ओनसोलाव बा तामुलपुर ओनसोलाव गोबां जिहेतु आयेन बेरेखा जिहेतु दङ मिल, बेनि सायाव मा बुंगोन सार? बेखौनो खावलायो आं। डिपार्टमेन्टआथ' ना खालामाखै। डिपार्टमेन्टआ पारमिसन ला, बेनिफ्राय लाइसेन्स ला, रेभिनिउ हो, बेनि उनाव खामानिखौ माव, बेखौसो होनदो। जे नों खामानिखौ मावनाङा होनाखै। नोंसोर मोनगोन, नोंसोरो डिपार्टमेन्टआव एप्लाइ खालाम, लाइसेन्सनि थाखाय लाइसेन्स लानानै रेभिनिउ हो, रेभिनिउ होनानै आइनाव जि मोनो बेजों खामानिखौ माव, बेखौसो डिपार्टमेन्टआ नागिरदों। मानोना जोंहा बहुद लसकान जाबाय दं, बे माने सिरि मावनायखाय बे रेभिनिउआ लस जाबाय दं। बे रेभिनिउखौ बोखांनो थाखायसो बे खामानिखौ लानाय जादों। सारा जिहेतु आसाम आरो आसामजों लोगोसे बिटिसिआवबो जिहेतु आयेन बेरेखा जिहेतु दंफां मिल हाग्रानि सायाव जिहेतु गोख्रों जागासिनो, बेनि समाव बेखौ मा बुंनो, माने मोजांखौनो मोनदों। मानोना दा सापर्टखौ जों मोजाङै मोनदों। डिपार्टमेन्टनिफ्रायबो जा माने गोख्रों भेरिखौ लादों। बेयावनो मोनसे आं फोरमायनो नागिरो जोंनि डिपार्टमेन्टखौबो। मानोना बे खामानिखौ जुदि टटेलि बन्द' खालामनो नागिरो, बेखौ एक्सुवेलि जि बुस्थुजों दा बाहायो मेचिनखौ, बेनिफ्राय पाम्प मेचिन, बेनिफ्राय बे स' मेचिन, बेफोरखौ एक्सुवेलि बाइन्डिं थानांगौ। मानोना बेफोरो जाय मोननो थांनानै बाजारनिफ्राय बोखांना लाबोनानै खामानिखौ मावबाय दं, बेखौ एक्सुवेलि प्रखाखौनो नायनांगौ जे मिल गंसे बायनो गोनांबा बेखौ प्रपार पारमिसन गैयालासेनो जाहाथे मोना, बे आयेनखौ बानायनांगौ। नङाबा बिदिनो जाबाय थागोन। जेराव मेरावनो मोनो मेचिननि करतफोरखौ, गेलामाल दखानावबो करत फानो दानिया। बेफोरखौ बन्द' जानांगौ। मानोना बेफोरो मोनसे हाथियारसो। दा जों बन्दुकनि हाथियार गंसे बायनो गोनां बेसे फर्मेलिटि दं। बे फर्मेलिटि बन्दुकआ लाइसेन्स दंना गैया, रिनिउ दंना गैया, बेफोरखौ नायनायनि उनावसो नों एमुनेसनखौ मोनो। खिन्थु जोंनि बे बिराद गाज्रि जाना दं। माने
मेचिनफोरखौ ओरैनो मोनो बाजाराव थांबानो बायनानै मोनो बे बुस्थुआ बन्द' जानांगौ